दाउदै फ्रेश लकेल मैगं आलु जोगोनार बिजौ फोरला बिजौ खांख्रिखला बिजौ ज' मिक्स दालि ना गोरान ना मावा गोरानसोलै मावा एलें हाबो बिदैखौल' होलागायबाय आं दाउदै बोलोआ ना न'आव गैयालै मैगं गोथाङावसो हारा सब्जि खोथा ओरैल' साहाखौ बारा अयभास खालामनांमारालै ओंखामानो बेस्ट एवनायबो जानो नाङा हायोबा गोजां दाथ' गोजां बोथोर सफैबाय गोजांद्राय जाजाला एसे फुदुंनानै जाजायो दा फैबाय थानाय समाव आङो भिडिअखौ आंनि चेनेलाव मोननै हगारनो नाजागोन टाइमबोथ' एखमबा जाया गोरिब नालाय ब्रा नों बेयावल'बो खाथाय जाया आंनाथ' ओरैनो सानसे लाखायो एक्सपर्ट खालामनाया ओमफ्राय टेकनिकेलनि फारसे मा जेनेबा दाथ' गोदान क्रिएटर्सफोरनि थाखाय अल्टारेट कन्टेन्टआ मा बेफोरबादिनि फारसे भिडिअ लाबोनो सानदों आङो नाजागोन बेनिफ्राय अरुनदय ओमफ्राय बिदिनो आसामनि माखासे स्किमफोरनि फारसे बिटिआर गोलैलायबायसो बिटिआरनि स्किमफोरनि फारसे पिएम किसान सेन्ट्रेल स्किम बेनि फारसे न'नि लिस्टखौ बोरै नायो बेनि फारसे बे मोनसे ओंखाम जानायाव बुंबायलां उफाय गैया लेट्रिन फैसा हाबखोना माखो बेबो मोनसे ओंखाम जानायाव रायखुमा जाम्बासो होनसिगोन मानसिफ्रा गैया उफाय गैया आलदा टाइम लानानै आरो जायफोर निउस मिडिया आंनाथ' मेना बेनो बे निउस मिडिया निउस होनाय गोदान रुल फैबाय थायो ओंखायनो फिल्डआव थांनानै बे उइलियाम सारमोनखौ खेबहैबाबो मालाय लग' लाग्राफ्रा ओरै खखाब खाथियाव लानोसै नोंहा ओरै बोथावलाबो मुथावलाबो बेखौ ओरै होथेनानै देखायनांगौ जायो खारन जों बिराद माबा माबि मोनबोयोना कपिराइट स्ट्राइक बेनि फारसे मालायनि बिराद रुल्स दं नालाय मालायनि लग'खौ देखायजाया आरो लोगोसे नोङो बहाबा नों ब्लग लाहैगोन दाथ' बिराद दिगदार ओमफ्राय नोंनाव सोरबा गान फिसा खनगोन बेनो नोंनाव फैगोन मोनसे बुस्थुआ दिगदार आरो ओंखायनो स्टुडिअफोर हाबा नाजानायगोन आं बिदिनो कन्टिनिउ थांखागोन मिडियानो सावरायनाया दा बेवहाय जायफोर क्रिएटर बिसोरनि थाखाय बे माखासे गोदान आपडेट्स टेकनिकेलनि बेफोर मोजां जागोन आरो ओमफ्राय जोंनि बर'निफ्रायबो स्ट्रं डिटेल्स मिन्थिजोबग्राफ्रा टेकनिकेल फारसे मोजां चेनेल बानायना हगारनो हायोबा बिराद मोजां आरो हेल्पफुल जायो जोंनोबाबो बयनिबाबो ओमफ्राय बिदिनो मनस्टे बिथांमोना होयो मनस्टेनाबो पारफेक्ट जाजोबा मिथिखायो ओमफ्राय बे स्पिडद्राय रायलायो आरो जों बांद्राय स्पिड रायलायनो नाङा टेकनिकखौ खिथायोबा माने आंहा भिडिअआव रायलायग'नो हाबानो देरहाबाय बे नङा माने बैसोर नायगिरिफोरखौ सेटिसफाइड खालामनो हानांगौ बुजिहोनो हानांगौ लाहोनो हानांगौ अब्लासो एक्टिभ जाबाय थायो बेनो गासिबो नोंथांमोना मा सानो कमेन्ट्स हरबानो जाबाय